साफ्रोमबो आंनि बर' बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावसिम आं खुलुमनाय बावहरग्रोयो। दिनै मानि थाखाय जों बर'फ्रा नासयजागासिनो, सैहोजागासिनो, बुथारखोमा जागासिनो। दिनै दाय गैयाब्लाबो गुबुननि दायाव फाव फान्दायनानै खोख्लैबायगासिनो जोंखौ। दिनै मानि थाखाय जों बर'फोरनि नखरफ्रा बायलांगासिनो, आद्रि जालांगासिनो। दिनै न'नि खुन्थिया थंब्रैनि गेजेराव मोनसे खुन्थियाया जुदि गाज्रि जायोब्ला, गेसेव जायोब्ला बे थंसेनि थाखायनो गुबुन थंथामाबो बायनो गोनां जायो। बोलो मोना, खौसेथि गैयैनि थाखाय। मानोना बिसोर गंसे न'निनो खुन्थिया। थिग बेबादिनो दिनै जों बुङो बर' बिमानि फिसाफोर होननानै। नंगौ, जों सासे बर' बिमानिनो फिसाफोर। जों जाहैबाय बिदा फंबायफोर, बिब' बिनानावफोर। नाथाय मानो दिनै बे पार्टिया बै पार्टिखौ नायनो हाया, बै पार्टिया बे पार्टि मोनसेखौ नायनो हाया? नाथाय जों बुङो सासे बर' बिमानिनो फिसाफोर, मोनसे रायजोनिनो जोङो मानसिफोर होननानै। अब्ला दिनै जों मानो खौसेथि नंलाया? जोंथ' बिदा फंबायफोरसो। दिनै नोंसोरनो जोंनि बर' हारिनि खुन्थियाफोर, आदामोन। जोंनि बर' हारिखौ दैदेनग्राफोर, जोंनि बर' हारिखौ फोथांनानै लाखिग्राफोर, जोंनि बर' हारिखौ बेंखननानै लाग्राफोर। दिनै जों गुबुनजों खौसेथि जानायखौ दोनथ', नाथाय जों गावजों गाव खौसेथि जाग्रोनि। भट होनायनि दिन सफैयोब्ला, भट होनाय जायोब्ला दिनै जों गावजों गावनो नांलायबाय थायो, बुलायबाय थायो। दिनै जोंखौ गुबुना नुनानै मिनियो आदामोन। जोंखौ गुबुना नुनानै लाजि फोनाङो, गावजों गावनो जालायबाय थायो, गावजों गावनो नांलायबाय थायो होननानै। देरहाबाबो जों बर' बिमानिनो मानसि, आरो जेनबाबो जों बर' बिमानिनो फिसा। दिनै जों गावजों गावनो थुलुंगासो होलायनांगौ, गावजों गावनो हेफाजाबसो होलायनांगौ, गावजों गावनो बानजायलायनांगौसो। नाथाय जों गावजों गावनो नांलायबायसो थायो। दिनै फै बेखायनो जों गावजों गाव अनज्लायनि, गावजों गाव जोङो खौसेथियाव थालायनि, जाहाथे गुबुन सुथुरा जोंनि गेजेराव हाबनानै जोंनि नखर जानायखौ सिफायनो हायि बादि, जोंनि बर' हारिखौ आद्रि खालामनो हायि बादि। जों गावजों गावनो बोलोगोरा जालायनि, गावजों गावनो गोहो होज्लायनि, गावजों गावनो हेफाजाब होलायनि, गावजों गावनो जोङो अनज्लायनि। गुबुन सासेनि दुखुआव जोङो दुखु जाफानि, गुबुन सासेनि हेफाजाबनि गोनांथियाव जोङो हेफाजाब होलायनि। दिनै जुदि न'नि इन्जुरा मोजां नङाब्ला, बेजों सिखावा हाबनानै न'आव थानाय सना रुफा थाखा फैसा बेफोरखौ खावनानै लानानै थांखागोनानोखा, बे नखरखौ आद्रि खालामलांगोन। जों बर' हारिनि इन्जुराबो नोंसोरनो आदामोन। दिनै नोंसोरनो जोंनि बर' हारिखौ बेंग्राफोरा। दिनै पार्टिनि नामा गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय जों सासे बर' बिमानिनो फिसाफोर। मोनसे बर' हारिनिनो, मोनसे नखरनिनो दिनै जोङो मानसिफोर, मोनसे नखरनिनो दिनै जोङो बिदा फंबायफोर। दिनै जोंनो जुदि गावजों गाव खौसेथियाव थालायाब्ला, दिनै सोर फैनानै जोंखौ खौसेथियाव दोनगोन? दिनै जों गावजों गावनो जुदि अनलायाबा, दिनै जोंखौ फैनानै सोर अनखांफैगोन? दिनै जोंनो जुदि गावजों गाव हेफाजाब होलायाबा, जोंखौ सोर फैनानै हेफाजाब होफैगोन? बिनिखायनो अनजाग्रा बिमा बिफाफोर, अनजाग्रा बर' बिदा फंबायफोर, बिब' बिनानावफोर, दिनै फै जोङो गावजों गाव आखाइ हमलायनानै खौसेथियाव थानि, गावजों गाव आखाइ हमलायनानै गोख्रोङै जोङो गसंथानि।